फरायनायखौ फरायजानो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों गथ'फोरनिफ्राय। ओरैनो माबायदि पास जायामोन? आङो 77.66 जौखोन्दो मोननानै पास जादों आरो बर' आयदायाव 100आव 100 आरो मोनथाम आयदायाव लेटार मोन्दों, बर', मेथामेटिक्स आरो ससियेल साइन्स। आंनि मुङा बियुं बसुमतारी, गामि सा खाग्राबारि, स्कुला लाइमोन सोरां एकाडेमि बनरगाव। इयुनाव मा टारगेट लादों? आं इयुनाव डक्टर जानायनि थांखि लादों। गावहाय एडमिसन? दा आङो क'क्राझारनि साइन्स कलेजाव एडमिसन लादों। साइन्स कलेज। माबायदि फरायामोन? आङो फरायनाया बुंनो थाङोबा आंनिफ्राय एसे खम जानाय बायदि मोनदों आं रिजाल्टखौ नुनानै। एसे फरायबावबा गाहाम जाबावगौमोन। आंनि रिजाल्टआ बिदिनो डिस्टिंसन मार्कमोन, नाथाय डिस्टिंसन मार्क जानो 8% नांबावगौमोन। दा आंनि फरायनाया एसे खम जादों, बिदिनो फार्स्ट टाइमाव फरायनाया एसे स्ल' जादों। पार्सेन्टेजखौ लानानै सेटिसफाइड नङा? एसे मोनबावबा एसे गाहाम जागौमोन आरो 80 बा साबसिन जागौमोन, आंनि लुबैनायसिबां नङाबाबो। थेवबो दा MIL आव 100आव 100 मोननानै आं गोसोखौ जोबोर गोजोननाय मोन्दों। रिजाल्ट नुनाय टाइमाव MIL आव 100आव 100 मोनगोन होननानै आंखौ एसेबां आसा गैयामोन। माने आं लिरनायाव एसे भुल जानाय बायदि मोनदों आंनिखौ मोनसेखौ ग्रामार सेक्सनाव, नाथाय ग्रामार सेक्सनाव बे आंनिया जादों। बेखौ आं रिजाल्टआव 100आव 100 मोननायखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोन्दों।